हेलौ हायथो अबाव थांनो आङो नै माला खाब्रा इयाव आनै लाहानि टिफिन ओमफ्राय खांग्रां लादों ओमफ्राय जाहैनो ना हमनो थाङा ना थांगोन आं हले थांगोनलै नायरोङालै नायरोङा नङा नोंलाय जोंहा पार्टनाराबो नुवाखै हायखायो नुदों पार्टनारखौ बरिया बिथांखौ ना हमनो रोङो ना रोङा दिनैबा नुसिगोन आरो ना नोगोद ना हमनो लिंबाय थायोमोन आरो ना बे मानसिया दा ना हमनो रोङाबासो मोनगोन बे गथ'आ गथ' नङा अबसे मोननाय देरबाय आरो दा नायलांबाय था आरो ना नोंसोरो ना हमनो रोङाबाथाय देनजार बुखागोन आं मिथिबाय बेखौ अबसे बुआबो लस गैया गैनायालाय गाबनोबो रोंखाया आरो ना बियो माबा गिखोब्रा जोंहा जोंना ओइ दे मालायनि न'आवलाय मा मोनखो फै फैखायो न'गाय लिंबानो फैखायो जोंना सेस ओइ जों माखासे थांबाय आरो ना हमनो मालायनि फुख्रिनि ना खावहैगोन आरो ना दायो नायलांबाय थादो आरो ना थांनायखौ देनजार आरो ना बियो गथ'आ बारा मोजां कालारानो जायाखैलै बारा फुलुआनो बरिया गोथां नुदों नुवाखै जोङो नै दा मोनहैसिगोन आरो ना आरो 5 मिनिटनि लामा आरो ना 5 मिनिट लाबावगोन 5 मिनिटबो नंला दा आरो ना नै सानाबो देनजार गोजौ जाबाय आरो ना आरो बिदिनो थाबायनो हाथाया बे मिथिबाय नेनानैसो लाबोनांगोन नैबेखौ अलसिया नेनानै लाबोनांगोन नै थाबायनो हामारा बियो दायो हायगासिनो ओइ नैथिं जाथ'सिगोन आरो ना फाइनालि नै दा दै मोनफैबाय आरो ना ओमफ्राय बेयाव मा लिरदों नाय बरिया नाय ओइ नै बिथिं आरो ना हमगासिनो दे लिंहरलाय जागोन जाफायगोन माथो मानसियालाय दे अमा बेदरबा जामारगोन आं हायमारगोन दै आरो लिंहराबासो माला जागोनब्रा ओइ मालाय गैलालै नोंस्रा मालाय मोनजाला बेयाव सिगाङाव जा दुगैयोमोन आरो ना दै गोदोरहाय बाला गोदोलायनाय हसाव नंमारगौ आरो ना आयंसोना आदैसोमोनथाय मैसो जानाया जोङो दै गोदोरहायनाय आयंसोमोन फुरा बेयाव खुरखालायनाय जादोंमोन आरो ना इयाव नै इहालागि सफैबायमोन आरो ना एक नलबो गैलामोन आरो लामा लांबायमोन आरो ना ना हमनि फुख्रियाव जोंनिया आरो दलंआ नुवाखै सिंजों गारि हाबजालायो मिथिबाय बे सिंजों गारि हाबजायो आरो मोनथारबाय आरो ना बारा गोबाव गैला नै हायथ'आ मेंनानै सेस बियो नै फख्रि सा नायनाया दैयानो बेल'सै बेखौनो ना हमनोनो बोरै अरुणाचलाव थांगोन ना थांलाब्रा मानो थाङा जानो जों थांग्रा मानसिया थांखागोन थांखागोन ना
लांबा जाबायलै बारावबा देनजारखा सिख्लाफोर नायनायावबा एसपार्टफ्रा मा गाइखेर बेसेबांनि बारा नङा 30 थाखा 30 थाखाल'थ' माथ्र थाइबा बे गाइखेर बेफारिलै कन्टेक्ट खालामनो होबाला आंनियाव बिहरबानो जाबाय आरो ना नाम्बारखौ बिथांनिखौ बिथाङा हैगोन आरो ना नै हम डिलिभारि हम डिलिभारि आरो ना बिथाङा दायो माहा हैगोनलायो थांफायावसो लांफायाव नङा दे आरो थांफायावसो बाय बाय दाहाय दै थाबनो हाय नङाबाथाय आरो होजानोसै नोङो दा मोनथारसिगोन आरो ना जोंना ना हमनो हाबलांबाय आरो ना नै बे जोंनि माबा गिर्जा आरो ना जोंनि गिर्जा आरो बियो दिकापुलि बाप्टिस्ट चार्च नाव हिरुवा पास्टरेट नै हाबलांबाय बेयाव आयौ हाग्रा गोजासो माथो नै हाग्रा गोजा आरो बा आयौ हाबबायानो नै आसोला हाबबायानो दायनामा लायनोसै नामा सुवाद होजागोनसो जेलाबो नांगौमोनलै सारनो ज्रावनो लाबो साम'बाबो जायो आंनो जाखागोन साम' मिथिबाय बेनो आरोना फुख्रिया बेयावनो ना दंबावोना गैला मिथिला आरोना दाउब'फोरानो गोजायो आरोना हायनानै दाउब'नि आगान गोजा आरोना इयो फुरा नायानो मासेबो गैला आरो दा दायो मोनबाय नै ना मासुवा नै जोंहा हाबनाय नायनोसै आङो ना फाइनालि देन्जारखौथ' आयौ फेन्दानो जाखायो सारनोथ' हानाय नङा बे दैखौ उनावहाय नै देन्जार गोथौखा आरोना ओइ नाया बाथौ बादावलायबाय आङो मिथिबाय नाखौनो हायब्रा बेहा फिरलानो ना साननायखौ जानजि जाखायो आरो ना हायनाय सांल'सो आरो ना फुख्रिनि नाया इसांल'सो मोनदों आरो ना बे हमनो रोंथारासैलै नै बिबो दोङो नै आरो
आरो बेयावबो दंख'नो थाथ' मानो हमनो रोङासै नोङो नायानो गैयाबा नायानो गैयाबा मोजां बुं ना गैया मानोना थाखाय एसे बुरजा जोबबाय दैयाव लांनानै आगारहैनोसै नै बोरै खबरा